पटाफोरनो कमेन्ट खालामियाव नामा आनथरना हो लाभ स्टोरीनि किउएनए सोरबा सोरबा कमेन्ट हरदो ओमफ्राय आङो कमेन्टखौ एबार पिक आप खालामसै लोगोफोर माने मिथिनो लुगैदों ना आलौजोबनानै होननो हायाखै पटरनो कमेन्टआव आरो এই भिडिअखौ शेयार खालामना गासिबो जाहाथे कमेन्ट खालामनानै जाय मिथिनो कमेन्ट लुगैदो खालामनानै जाय मिथिनो लुगैदो कमेन्ट खालामदो बेनिफ्राय जोंबो मोजां कुइसनखौ पिक आप खालामनानै गांगा दपानि गोसोथोनाया साबेसेमोन गरमनि खस्थ'आनो बिराद गोथाव जायो मिथिबाय नोङो हो मालाय मुसुरा रज'बायानो नै फोरबायदि गरमाव खानसि सुबाथाय थरायनाया माबायदि गोलोमो नै मोखां मोजां खोथाया मानो मोखांखौ मा दि लाबदो माबा आरो पियास टियास हानानै लाबो मानो नस्थ' जाजोबदो लोगोफोर इखौनो दा नै गांगा दपाया इयाव बागान बानायनो नागिरदो बोरै रोंगो इफोरखो एमब्लुद साइज नुखायो नायलाय एमब्लुद नुखायो नै लोगोफोर इमान बायदि अखामोन फुंनि मथा-मथि 4:30टानिफ्राय इनिफ्राय जोंहा इमान लस जादों मिथिगोना अखानि मथा-मथि बारा फैया आधा घन्टासो बार अखा एन'खा बार अखा ओमफ्राय नै लोगोफोर नै फाथैनि गय बिफां फांनैया बायलांबाय आरो नै बेयाव थमब्र'र जानानै थाबाय फांसे ओमफ्राय नै फांसेयाबो बायनानै नैयाव दानस'बाय इखौबो बिजौखिनिया बायस'नानै गया ओरै लेमना थाबाय ओमफ्राय नैयाव जा फोरानबाय खावसे ओमफ्राय खावसेखौ जावैनो होननानै दोनथ'बाय आरो इनिफ्राय इमान गरमाव थरायनाय इसिङाव हाबनानै बिराद स्पेसियेल बुस्थु एवगासिनो दिनै जाबाय नामा यै वाव माबोरैलै बेथो होथ'ना गरमनि खस्थ'आनो बिराद गोथाव जायो मिथिबाय नोङो हो गरमनि खस्थ'आनो बिराद गोथाव जायो बिनिखायनो नै बिराद गोथाव हिसाबै दहाय फुङाव माने रुटि खावनाय बानायदोंमोन आरो रुटि बानायदोंमोन खावनानै इदो होख्लायनोसै जाहैबाय ओमफ्राय रुटिखौ बहनदो बे नै लोगोफोरनि रुटि खावनाय सोर तेल मारदो अ तेल मारनायसो जादो दिसो नुबाय लोगोफोर इमान गरमाव आं एसे इन्टारेस्ट जाथों होननानै नोंखौ डाइलग मारिफैदो नों आरो तेल मारनायसो जादों वाव लोगोफोरनि पियास माबा सामब्राम गुफुर गथा बसो नै रुटि खावनाय सोर जागोन न' हो संनाय मालाय मुसुरा रज'बायानो नै दानो रज'बायब्रा लिरनायाथ' गैलानो दिखुं हायो रुटि जागोन हा फैनायालाय अ थां लायग्रोदो जाग्रोनोसै थां लायग्रो बाबार मोनजागोन नामा बेथोलै लाबो मोनजागानायानो सोरखौबा नेबाय थानांगौआ मेदामा माने बारियाव खामानि मावहैदो आरो ओंखायनो आस्ला गाबब्र'गासिनो लाबो नेवसिनानै दि लाबदो माबा आरो पियास टियास हानानै लाबो मानो नैदिखौ बिराद हिट जायो जानो नैदिखौ देन्जार मोनखायो इदियाव जानायावथ' बुंनो नाङा सिगां खदायबो सिगां बेथोलै लोगोफोर सिगां सोर संदो बेखौबो बुं इफोरसो हिनजाव इफोरबायदिबासो हिनजाव होननानै गनायनांगोन मिथिबाय गोनां टाइमाव इफोरबायदि गोथाव संनानै जाहोनाय मिथिबाय ओमफ्राय खिन्थु लोगोफोर रुटि गांसो बानायदों आरो फुङाव बेखौ थगायनानै नोङो आङो नों जिमान गोथाव बुंबाबो आं इखौ थगायनो हानाय नङा बेदरखौ नों होदो दिखुं मादो गोथाव जादो बेदरनि जेसे गोथाव जादो रुटिदो गोथाव जायाखै ओमफ्राय नैफोरबायदि अ होखायो गरम थरम खामानि मारिनाय गैयाव एकदमबारे जानांगौ फेन सिङाव उन्दुनांगौ बेनोल' अ आरो जाय एसि सिङाव थानानै बाहेरायाव ओंखारदो साबधान पिज्जा नागोलनि बागै थरनिया
दाबायदियाव एसि रुमाव 1 घन्टासो थानानै सान्दुं ओंखारबाय पिज्जा नागिरगोन नों मिथिबाय जाहोफैयालै माइ गायनानै जाहोनो हायोबा ना मा लोगोफोर आं इदि सिर'दिन थांनो लुगैयाखैलै टाइम थांनो लुगैदों आङो लाब गैया ना बरिया जाखायो बेफोरखौ जादो बेफोरखौ जि गुसु जाखादों बबेखौ जागोन बबेखौ मागोन होनाखै बासिनानै मोनलायाखै इमान बायदि लोगो रुटिया थोआसै नै बेदरजों जाजोबनो हायासै रुटिया थोयैनि आलुआ जेनेकुवा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि Q&A लाभ स्ट'रिनि Q&A नांबाथाय पटापनो कमेन्ट खालामियाव ना मा होनथ'रा हो लाभ स्ट'रिनि Q&A सोरबा सोरबा कमेन्ट हरदो ओमफ्राय आङो कमेन्टखौ एबार पिकआप खालामसै लोगोफोर माने मिथिनो लुगैदों नालाय इमान बायदि अननाय होदो जेनेबा स्टिक फरायनायाव लाइजाम फरायनायाव अननाय होदो नालाय ओमफ्राय गोबाङानो मिथिबावनो लुगैदो माबोरै मोजां मोनलायनाय बबे मायथाइयाव मोजां मोनलायनाय आरो जेनेबा जोंनि बागै लाभ स्ट'रिनि बागै लाबग्रोनोसै जेनेबा मोजां मोननायनि बागै नोंथांमोना सोंहरबानो जाबाय साबेसे एक्स साबेसे मोजां मोननाय दंमोन आलौजोबनानै होननो हायाखै पटरनो कमेन्टआव आरो এই भिडिअखौ शेयार खालामना गासिबो जाहाथे कमेन्ट खालामनानै कमेन्ट खालामनानै जाय जाय मिथिनो लुगैदो कमेन्ट खालामदो बेनिफ्राय जोंबो मोजां मोजां कुइसनखौ पिकआप खालामनानै गांगा दपानि गोसोथोनाया साबेसेमोन आंनि गोसोथोनाया साबेसेमोन सोरखौ मोजां मोनदोंमोन सोरबा सोरबा मिथिनो लुगैदों नालाय कमेन्ट खालामबानो जाबाय हानायमानि गोलाव गोलाव कमेन्ट खालाम ओमफ्राय गोलाव गोलावबाथाय माने फरायनायावबो एसे इन्टारेस्टिं मोनो नोंथांमोनाबो नायनो मोजां मोनगोन आरो हानायमानिखौ जोंबो लाबोनोसै हरदोसो कमेन्ट पटापटनो 1000 1K कमेन्ट खालाम लोगोफोर 1K कमेन्ट फैनायाथ' खमथि नङा थेवबो ABCD बाबो ओमफ्राय इम्परटेन्ट कुइसनखौ होनानै ABCD लिरना होनानै गोलाव खालामबानो जाबाय ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानोसै बेवहाय रुटिया जोब्बाय बेखौ मेदामनो दोननोसै ओंखाम जानोसै माने फुङाव ओंखाम जाखायाखैमोन नैफोर माखाखौ इफोर माखा बायनायखौ दानफायनानैनो माने ओमफ्राय गय दानखावनानैनो ओंखामखौनो जानो बावगारलांदों ओमफ्राय बाजाराव थांबाय हासार लाबबाय ओमफ्राय ना गयखौबो थाइनैसो जाहैबाय जोनोमगिरि न'आव मा बसलाय बसानोसो जाहैबाय बाबा होन आफा होन माने खोथियायाव हासार सारनोनो अखा नेयैनो खोथियाया जौलांजोब्बायमोन बेनिफ्राय दा नांगौखिनि दैखिनिखौ माने होना होबाय आरो फुङाव आधा घन्टानि गेजेराव नांगौखिनि दै बायदि होना दे फोथाराव माने खोथियायाव हासार होनो खारनै मिथिबाय थरना ओंखामलाय गांगा टपाया ओंखाम जाखांबाय दा जोंहा गांगा टपानि फिसाला बिनि मुङानो जादों मेक्सनो ओंखाम होदो नै मालाय बिफाया जादो तुफान गरम गोलोमफ्रुजोबबाय Max. Kau piyo majakro. फोरबायदि गरमाव खानसि सुबाथाय तरायनाया माबायदि गोलोमो नै नाय नायनि बा मोखां सिजं मोजां खोथिया मानो मोखांखौ मा बावै इमान बायदि गोलोमदो ओमफ्राय लोगोसेनो आंबो फाथै गायबाय दंमोन फाथै गायनानै नै माबायदि अबस्था जादों बा गोलोमदैया नै नाया माने এনেকুৱা गरम थेवबो सान्दुङा एसे खमबाबो माने इमान बायदि रावखौबो मानियाखै नैयाव नैफोरबायदि फाथै गायनानै नैयाव खुन्थाबो गायना होखाबाय नै दा नैफोराव दाखालि गायनाय माखायाव खुन्था होनांगो नैयावबो होनांगो बेनिफ्राय माने थरायनाया बिराद रागा जोंगासिनो एसे गरमाव आंबा बोरै खानसे सुनोलै होननानै लाइनबो गैया दिनै लोगोफोर खानसे बिराद दुखु गोनां बाथ्रा लाइन थानायबाथ' बेलेग जागौमोन खोमा गरमफोरखौ जाबानि गोलोमलाय लांदो नैबे थोलै ओमफ्राय खामानि जायासैना बिराद दुखु होनबा बाबा वै तामाम गरम लोगोफोर होख्लायखायो बुस्थुआ थिङा गाहायना थिंनि गाहायनि कारनैनो अफार गरम जायो ओमफ्राय मोनसे खोथा बिराद मोजां
गरम बोथोराव माने जेसेबां जानाय बेखिनि मेजेम जमा जानाया माने साफा जाखायो आरो ना माथुरना गोथाव गोथाव जानायनि माबाया साफा जालांजोबखायो लोगोफोर ओरैबादि गरम बोथोरा नोंथांमोनाथ' मिथिखागोआनो माने जाबाबो लोंबाबो खान्थि गैया बेदर फिसाबाल' एसे हाबो ओमफ्राय ना जानायालाय जाबाय रुटिदो जाबाय बयलारजों बेदरजों एसे खबनैसो जाबाय सोमजानानै ओमफ्राय ना जेने तेने खान्थिखौ सुबाय मानो होनोब्ला दहायनो जादोंमोन सानजौफुआवनो दा एसे बेलासे जाहां जाहां जाबाय आरो ओमफ्राय आं माने खान्थिखौ बानायजोंनो माने सुवाखैमोन आं लाइन फैगौबा होननानै नेबाय थादोंमोन उपाय गैया सुफिनथारनांबाय मोनासेयावथ' एसे बार बारदोंमोन नालाय बारहुंखा बारदोंमोन सोरांसेयावसो हा मोनासे होनफ्लांलायलांबाय सोरांसेयाव बारहुंखा फैदोंमोन ना ओमफ्राय ना फाथै ओइ सिरजा फाथैयाथ' जोंहानिया नस्थ' जाखाजोबदोंमोन नालाय ओमफ्राय इयानिखौ लाबनानै दा नै माखाया मस्थ' नस्थ' जाजोबदों लोगोफोर इखौनो दा नै गांगाथफाया इयाव बागान बानायनो नागिरदों ओरैहाय मानसिया अबस्था गैखाया आरोना माने आं लोगोफोर मानो सिमिस होनो नाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नायनि ओइ खिजा सिमिस बायदि जाजोबलांखायो आरो गिन्जिया इयाना उदैयानो पेटार्ला नालाय गांगाथफानो दे थाङोना थाङा नायथारसै गांगाथफानि गायनायखौ नोंथांमोनाबो नायबाय थाबानो जाबाय नै सेस्ला मोखाङावनो गायदो माने आइया गायनो होथ्राखोमोन आरो इयाव माने जेनेबा उसुबिदा जायो नालाय आंबो मोजां मोनाखैमोन इयाव गायनायखौ इफोरबायदि लारि लारि गायना होबानो जागौमोन ना इयार माने इयावनो स्टाइल खालामगोन नायनो गांगाथफानि बाथ्रा दा गांगाथफायासो मिथिसिगो इथिंजाय गय माखा फोरानना होबाय गया नस्थ' फाननो गोनांखौ इफोरबायदि अबस्था आरो ओमफ्राय इथिंजाय आइयाबो माबा खालामबाय दङ दाउनि गन्द्रा दाउआनो जानानै जोबजोब्बायमोन जोंहानिया ओमफ्राय ना दा गोदान लाबदो आरो माथाम ओइनो दाउआ माथामल' थेलेब थेलेब बायनासो लाबदो नै देन्जार रोंखायो जेबो बानायनो आंथ' एख' रोंथ्रा संनाय जानायल' माबोरै रोंगो नों माबोरै रोंगो इफोरखो जेबो एक्सपार्टखा आरोना जोंहानि आइया माने सबखौबो रोंसोगारगो हौवाफोरनि खामानिखौबो रोंसोगारगो इयो आंथ' रोङा इदिनो थिं सायला लुनाय माबा मोनसे इफोरबायदि आयदाफोर होनाय इयाव इदि हो इयाव इदि हो माने इनो खोथाजोबथारो आरो गासिबो खामानिखौनो दा इखौबो गांगाथफानिखौ बिमायानो खोन्थादो गाव एख' मिथिया इयो बिमायासो बिदि खुन्था हो होननानै खोन्थादो ओमफ्राय दा गायनायाव दं आरो गांगाथफाया मावदो साननैसोआ बुहुद मावदो गांगाथफाया गरमजोंबाबो मानि थाखाय इफोरबायदि खामानि मावदो नोंथांमोनाथ' मिथिखागो गांगाथफाया जेब्लायबो उन्दुनानै थायो होननानै मेक्सा जेरै ओंखाम जाखांनानै उन्दुना थायो थिग बेबायदिनो गांगाथफायाबो उन्दुनानै थायो खिन्थु इ साननैसोआ बुहुद खामानि मावबाय दं मानो होनोब्ला कमेन्टआव एसे फैदों आरो आदाखौ एसे मोदोमखौ खमायनो थिन जिम लानो थिन होननानै इफोर कमेन्टखौ इयो नुदो ओमफ्राय नुनानै माने मोदोमखौ खमायगौबा सानबाय दं आरो ओमफ्राय खमायनोबो जुजिगासिनो मानसिया मादो जुजिगोन मिथिया माने जिमनि ट्रेनार थायोबाथाय मालाय माबागौमोन लायनो जिमखौनो लागौमोन लायनो खिन्थु इयो आनन्द बाजाराव जिम लाहैदोंमोन सानसे दिना आंनिफ्राय 500 थाखा खावलायना लानानै एडमिसन लाहैदोंमोन ओमफ्राय खाननै खानथाम थांनानै थाङासै बेनो जाबाय बादुलानि लैखोन गांगाथफा नों बायदिया एमब्लुद साइज नुखायो नायलाय एमब्लुद नुखायो नै एबं होननानै गाबना होनाय खनसे देलाय लाजिलायो माने आङो मोदोम ओंखारदो माने आंनि मोदोमा जिमानबाबो माने निजिनि हाइटदो मादो एसेबां माने लोदो नुवा आरो आंखो ओरैनो दं आरो आंनाबो मोदोमा थेवबाबो नोंखो माने एसे बांसिनद्राय नुबाय आरो आवगायनिस्राय गोजौदो माने एसे गोजौगायसो बांद्राय नुवा खिन्थु इयो मोदोम ओंखारदोआनो मानसिया गोसो होदो मानसिया फाथै गायनायाव नस्थ'ल' खालायनायना नोङो हो दे आंनि बाथ्रा लागना लाया नोङो मेक्स उन्दु बा जलायनो एख' गैया नै उथि
ओइ मेक्स मेक्स नुद' गेलेबाथाय इबायदि जागोन आरो अरखेलायगोन इयो ओइनो ओइनो मेक्स फै ज' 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 नै नोङो आंहाथ' पानि जागारनाय